Kasani balai. Ramzan musik kita Aku di Bandung. हम लोग पिकनिक के लिए आ गया है। देखो यहाँ पर सब दोस्त हाय बोलो सब लोग हाय बोलो मुनाबिली Gan gun nulis. Deribel मोनफैबाय जों दा नै लोगोफोर दङ संग्रा बानायदों बेयो आलु दङ पनिर दङ गेस जलायनो नागिरदों मैगं आदा मा मैगं मा खबर मावनाय फटक लादों लोगोफोर फट' सेसन কি বনাই আছে পনির এটো কি আলু ভাজি আছো আলু ভাজি এটো দেখ বিরাট मोजां नि जायगा डेरेबेल बे पिकनिक स्पट आरोना बियो ओमफ्राय बेवहाय ओरै बेयाव नाव दङ गाखो जायो Oi, nusir buani berapa? Oi, ro. Oi, ro. Oi. Noi जों नाव गाखोनो फैबाय एबार ओइ नावलाय दादिया नाव दङ बेवहाय थांजायो नाव दं बेयाव जावजायो नै ओरै लोगोफोर दङ ओरै हाजो दङ बिथिं रागा जोङा र' नैबे जोंना बिथाङा हिस्ट्रि डिपार्टमेन्टनि बिथाङाबो फैदों जोंजोंनो आरो नै सासे दंबावो जोंहा जों मा दाख्लैसो इलेक्सनाव देरहानाय डिभिडेन्ड सिम्प'जियामनि सेक्रेटारि बियो आरो नैबे जोंहा नब कुमार जोंनि इडुकेसन डिपार्टमेन्टनि इउनिभार्सिटि एबसुनि प्रेसिडेन्ट बिथाङा आरो नै जोंहा सानै दङ लोगोफोर बिसोरो मोसानो बिराद गोरों एक्टर एक्ट्रिसखा मा लायो नोंसोरो गोजांदों नामा मुखाबाला अनसुलि सरस्वती मौसुमि मा संदों बयलार जानायनि उनाव दसे थानोसै बेनि उनाव
9 दो 11 हो जाएगा उसके बाद आं गासिखौबो रागा जोंजोबदों दे जोंदो दे आं माबा नांगौमोनलै संख्रि बानलु मोनायाव फैनांगौ गाखोबाय जोङो